गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जै हिन्द आसा खालामो गासै आंनि लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होनना दिनैनि भिडिअआ जोबोर दुखुनांथाव मा जादों कर'ना भेक्सिननि सायाव आं रावखौबो जेबो बुंनो थाङा नाथाय जोबोद दुखु आरो दाख्लै सासे बर' बिमा बुरैखौ माने रोङा बिसारे नोंगो इन्जेक्सन होनो थांग्राफोराबो माबा मोनसे बाय अर्डार होआबा जाया नंगौना नङा बेबो रोङा नाथाय रोङिनि गेजेराव जोंनि बर' बिमाखौ माबायदि नाख्रांदो नंगौना नङा जोबोद दुखु मोनो बेथ' बर' पुलिस नङामोन खोमा गुबुन जाथिसिमोन हारसासो जानो हागौ नंगौना नङा अब्ला गुबुन हारिया जोंखौ माबायदि नायो जोंनि बर' मानसिया एसे मायबा बुंब्लानो गुबुन हारिया मा जोंखौ माने गावसोरनि पावारखौ देखायनो नागिरो नाथाय बे पावारा सलिया बेनिखायनो आं मा बुङो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ हिउमेन राइट्स गिदिर गिदिर बर' हारिनि गिदिर गोलावफोरा बर' हारिनि थाखाय खामानि मावग्राफोरा सानफ्रोमबो मिटिं खालामो गामि गामि थाङो मिटिं खुङो मा बाथ्रा बुङो उमुगा जेबो मावाखै जों लामा मावनांगोन जों न' मावनो हागोन बेसो नाथाय मायबा मोनसे सोलोंनाय मायबा मोनसे बर' हारिनि गेजेराव ब्रेनाव मायबा मोनसे मोजां माबा सोना होनि नंगौना बेखौथ' रावबो बुङा जों दा ससियेल मिडियाआव मा होनना बुंनो जायफोरा अन ग्राउन्ड स्टेजाव थाङै थाङै बाथ्रा बुङो बैसोरसो रोंनांगौ बेफोर बाथ्राखौ बुंनो दिनै सासे पुलिसा सासे रोङि मानसिखौ माबायदि बुजायनांगौ बुजायखांनायनि उनावसो बे बुजायनायावसो लायाबा बे मायबा मोनसे माबानो हागोन थेवब्लाबो बुजायनायाव लायाबाबो मानसिखौ बेफोरबायदि खालामनो मोना फार्स्ट टाइमनो सासे पुलिस मानसिनि खामानि बा सासे माबानि खामानिफ्रा मा बुजायग्रोनाय नों मा 1 मिनिटाव जायाना नोङो 10 मिनिट आधा घन्टाबो बुजायनांगोन आं बेनिखायनो जोंनि गिदिर गोलावफोरखौ बुङो सानफ्रोमबो मिटिं खुङो इमान गिदिर मिटिं खुङो मायबा मोनसे गियान हो गामिनि बोराय बुरै रोङि बिसोरनो मायबा मोनसे गियान हो मोजां बाथ्रा बुं सानफ्रोमबो इलेक्सननिल' जेबो गियान होनाय बाथ्राखौनो बुङा जोबोद दुखु मोनो जों ससियेल मिडियाआव बुंनानै गोजानाव थानानै ससियेल मिडियाआव बुंहरनानै मा जानो सोर नायो जोंनि भिडिअखौ साबेसे मानसिया नायगोन जोंनि बुजायनायखौ सोर रेसपन्स होगोन नंगौना नङा जाय मानसिनिखौ रेसपन्स होयो बैसोरथ' बिब्दिखौनो बुङा जोंसो दुखु मोनो बेनिफ्राय जोंसो नायनानै थानो हाया मेगना गुबुन हारिया जोंखौ माबायदि गादबनो नागिरो जोबोद दुखु नाङो आं दा बेखौनो बुंगोन बेनिखायनो आं दा फंसे बाथ्रा बुंगोन आरोना मेरा घर मेरा इज्जत होनना बुङो सोरबा जोंनि न'आव मानसि फैनाय लोगो लोगो मा आंनि न' आंनि सनमान बे मानसिनो जिरायनो होनांगौ बेनिफ्राय मा जिरायनो होनायजों लोगो दै गिलाससे होजायो मानसिजों रायलायनांगौ मायबा मोनसे गाज्रि मानसि फैब्लाबो मा जोंनि न' जोंनि सनमान नालाय बेखौ जिरायनो होनांगोन बा रायलायनांगोन अब्लानिया बै गाज्रि मानसिया मा जागोन नोंनि जिरायनो होनायखौ नुनानै बा नोंनि दै गिलाससे जासिनायखौ नुनानै बेनि रागा जोंनायाबो थामायलांगोन बेफोरबायदि थारमाने मेरा घर मेरा इज्जत होनना बुङो आं बुजायबाय थाला गासैबो गोरों गोजाखा बेनिखायनो जों दा न'खराव सोरबा फिसाला दोङोबा फिसाजो दोङोबा जों गामिनि जेरै जोंनि आइ आफामोनाबो मिन्थिया जोंनि बिमामोनाबो मिन्थिया आयै सोरबा न'आव मानसि फैयो बेफोरबायदि खालामनांगौ बेफोरबायदि जोंनि खामानिया बुजायनाय जों बुजायनांगोन जों गामिनि मानसिफोरखौ रोंहोनांगोन न'नि मानसि सोरबा गोरों दोङोब्ला आं बेखौसो बुंनो सानो आरोना फार्स्टआवनो जोंनि न'खौ जोङो जोंनि सनमान माने मेरा घर मेरा इज्जत नोंसोर बुजिनानै ला फार्स्टआवनो बेनिफ्राय दा मा बुंनां कर'ना भेक्सिन आंबो लादो फेब्रुवारियावनो लादों फेब्रुवारियावनो गंनै लादों नाथाय जोंखौनो फार्स्ट होदोंमोन नाथाय जोंनियाव जेबो एफेक्ट जायाखै बे जोंनियाव आखाइ सानायबो जायाखै लोमजानायबो जायाखै नाथाय जिथु सिभिलाव होदो बे टटेलि मानसिखौ माने लोमजाहोजोबदों सोरखौबा खर' सानाय खालामदों सोरबाथ' जानानै माने भेक्सिनजों सोरबा बेमार जादों होनना बुंदों ओमफ्राय दा आंनि न' खाथियावनो जादों दाख्लैनि भेक्सिन होनायाव आंनि गामि सेराव न'नि गामि मोनसेयाव मा जादों भेक्सिन होनाय लोगो लोगो हाबा जादोंनाय मानसि मोननो भेक्सिनखौ लानाय लोगो लोगो मायबा सानाय नामा बेफोरबायदि जाजोबदो जाहैबाय बेनिफ्राय मुसलपुराव हामासै जाहैबाय ओमफ्राय नलबारि हरबाय ओमफ्राय नलबारियाव एसे हामनानै न'आव लाबोफिनबाय ओमफ्राय लाबोफिननानै मा जाहैबाय गथ'आ उदै सानाय जादों जाहैबाय दा उदै सानाय जादों बा खाथियाव लांनाय लोगो लोगो डक्टरा मा खालामदों जाहैबाय उदैयाव सादोंना उदैयावनो बिजि थुदो जाहैबाय जेबो नायालासिनो उदैयाथ' बायदिसिना रोखोमनिबो सानो हागौ नंगौना नङा उदैया जोङो उदैनि साइडआव सायोब्ला उदैयाव मा अन्थाइ जायोब्लाबो उदैया साइडआव सायो आरो गेजेराव उदै सादोब्ला मा बे गेस जानानै मायबा मोनसे बायदिसिना रोखोमनि उदै सानायजों उदै सानायखौ नुनो मोनो एपेन्डिक्सआ बबाव दङ
किडनिकआव बबेयाव सायो किडनिकआव स्टन जायोबा बबेयाव सायो जों बेखौ जों गासैबो मानसियानो मेक्सिमाम मिथिखागौ उदैनि बेमारखौ हमना मोनो आरोना अब्ला बे गथ'खौ मा उदैयावनो बिजि होदो जायो कर'नानिसो भुल जाखो ना बै डक्टरनिसो भुल जाखो सोरनि भुल दायो कर'ना इन्जेक्सनजों बेमार खालामबाय मानसिखौ थांनानै लास्टाव डक्टर जेबो नायालासिनो बेनिखायनो मा होनो जानला मानला डक्टरनियावबो जानला मानला देखाय जाया डाइरेक्ट इन्जेक्सन होनो हागोन जेबो नायालासिनो जेबो मोनथियालासिनो अब्ला दिनै मा जाखांदों ना उदैयाव बिजि होना होबाय थै गदोनो बिबौ होननानै मा नाङैनानै इमान दुखुनांथाव ओमफ्राय लाखिनायासै नलबारि लांफिनबाय थै गजोब्बाय लाखिनायासै मा जाखो कर'ना भेक्सिन लाबाय कर'नानि थाखाय आलादा आलादा जालांनानै थैनो गोनां जाबाय जोबोद दुखुमोन आंथ' जेबो बुंनो हाया होनखादों ला होननाबो हाया लानाङाबो होननो हाया मानो होनबा आंनि लोगोफोराबो लादोंमोन सोरबा आंबो बुंदोंमोन फार्स्टआव फैना ला नोंसोरबो लायाबा बिराद प्रब्लेम जागोन जेरावबो ओरैबायदि जाजोब्बाय भेक्सिननि माबाखौल' नायो होनबाय थांना सप्तासे लोमजादों आंसो गिदोंमोन आंनि लोगोफोरखौ आं लाहोनानै न'आव थांनानै आंनि जिम खामग्रा लोगोफोरखौ सप्तासे जिमावनो राव फैनायाखाय आंसो गिदोंमोन उनाव हामफिनजोबदों दिनै आंबो आंनि न'आवनो होनो हायाखै आंनि बिमा आरो बिफाखौ गिनानै माने बेमार दंखायो ओमफ्राय आं दा आंनि आइखौ गुवाहाटियाव नायबाय दं आङो ओमफ्राय गुवाहाटियावबो माने मानसिनि बेमारखौ नुनानै बिसोरबो इन्जेक्सनखौ होखायाखै कर'नानिखौ बिसोरबो होआखै आरोना मानसिनि बेमारानो बेफोरबायदि बेयावबा मा जाबावगोन नंगौना नङा बिसोरबो गिनानै जर जबस्ति खालामाखै अब्ला दा आं जायफोरा गामि भेक्सिन हैनो थांदों बिसोरबो दा मा मजबुरि जादों दा जों दा भेक्सिन होग्राजों नांलायनानै मा लाब जानो बेखौ सरकारासो मिथिनांगोन बे इन्जेक्सनाव मा जानानै दङ नंगौना नङा बे इन्जेक्सनावबा मानो बेफोरबायदि खायफा मानसिखौ मानो साइड इफेक्ट जादों बेखौ मा जोङो बैसोरजों नांलायलासिनो बा बे खामानिखौ माने कमप्लेना सरकारासो मोननांगौ एक्सुवेलि दा गिदिर डक्टरासो बेनि कमप्लेनखौ मोननांगौ मानो बेफोरबायदि जादों बेनि सायाव बिसोर सार्च खालामगोना खालामाखै मानो सार्च खालामफिनाखै मानो बेफोरबायदि जादों दाथ' कर'ना भेक्सिनखौ वार्ल्डआवनो थुदों नंगौना नङा जोंल'थ' लायाखै सब जायगायावनो थुदों अब्ला दा जोंनि इण्डियाआवनो जोंनि बर'नियावल' बेमार जायाखै आं जोंनि लोगोफोरनाव सोरबा मास मोनसे गाहाम खर' सानाय जादों हिनजावफोरा मास मोनसे गाहाम खर' सानानै बबेबा डक्टराव लांथिंदों होमबाथ' गिगोनानो निस्सय नंगौना नङा होमबा बेनि सायाव सार्च खालामनांगौ मा सरकारनिसो नंगौना नङा बे इन्जेक्सनाव मा जाना दङ सार्च खालामफिननांगौआ बे सरकारनि खामानि होमबा जों दा इन्जेक्सन हैनो थांग्राजों नांलायनानै जोंजों नांलायलायनानै मा जानो दुखु नांथाव आरोना मा जानानै दं मा जादों अब्ला आं जेबो बुंथ'ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द